Hello everyone. रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ एसे नायलांदोलाय आरोना सो भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो नोंथांमोना मिथिनो मोनखादों टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै तो बिदिब्ला जागायलांदिनि बारा गोलाव खालामा बयनिसिमबो गिबियावनो हलि रंगलिनि रंजानाय बा उइशखौ जासिहरग्रोनाय थाबाय तो जागायलांदिनि बारा गोलाव खालामनो सानाखै जोङो सावरायबाय थाखानाय आपडेट्समोन नङा होनबा तो सेकेंड लिस्ट CM-AAA तो मोननो थांगासिनो दङ जायफोरा माने सेकेंड लिस्टआव एलिजिबल जानानै दंखायो बा फार्स्ट लिस्टआवहाय अलरेडि लाखाबाय नै सेकेंड लिस्टखौ दा मोननो थांगासिनो दङ सावरायगोन गोबांफोरानो मोनगोन निश्चय ना तो जोङो बेवहाय कनफ्यूज जानो नाङा जोंहा नैबे 1.0 नि दङमोन आरो जोंहा नैबे 2.0 ना तो जोङो दिनैहाय सावरायनो लादों 1.0 नि सेकेंड लिस्ट ना तो मोननो थांगासिनो जायफोरा बेबायदिनो थांनाय बोसोरावहाय मोनदोंमोन ना तो दा मोननो थांगासिनो दङ सेकेंड लिस्टखौहाय ना तो आवगोलावहाय बेबायदिनो 75,000 लादोंमोन आरो दा बेबायदिनो मोननो थांबावगासिनो दङ आरोना तो जोङो मिथिनो मोनदों बेबायदिनो फैबाय थानाय नैबे मार्च दानावनो मोनगोन बेबायदिनो 11 खालारावहाय तो जोङो मोनहैगोनखौ मिथिनो मोनदों ना सेकेंड लिस्ट जोङो नेनानै दङ नाथाय जोङो नैबे 2.0 निया जोंहा बियो नेक्स्ट इयारावसो जाहैसिगोनलाय आरोना आरो जायफोरा माने 2.0 आव नैबे फार्स्टआवहाय मोनबाय आरो दा सेकेंडआव नेक्स्ट इनस्टलमेन्टखौ मोनसिगोनलाय आरोना बेबायदि आरो दा नैबे 1.0 निया फार्स्ट इनस्टलमेन्टखौ जायफोरा मोनदोंमोन नैबे दा सेकेंड इनस्टलमेन्टखौ बेबायदिनो मोननो थांगासिनो दङ नाथाय जोङो साननो नाङा आरो नैबे सेकेंड लिस्टआवहाय जोङो आरो सोरबा गोदानफोरा मोनगोन नामा बेबायदि आरो गोदानफोरा मोननायनि जेबो चान्स गैला आरोना तो दाखालि बावैनो अलरेडि जाखालांजोब्बाय आरो मोननांगौफ्रा मोनखाबाय आरो इन्टारभिउआव जोंना कल फैयैफ्रा तो आरो मोनखायाखै आरो जोंना सोरबा बेबायदिनो जायफोरना माने इन्टारभिउ होनानैबो लेंहरजायासै बिसोरबो माने मोनखाला आरोना तो लेंहरजायैफोरा माने मोनखानाय नंला आरो इन्टारभिउ होयैफ्राथ' आरो मोनखाया तो जायफोरा माने साखरि बाखरि मोननोबो बेबायदि बैसोबो गैला बा साखरिबो नांला होननानै जायफोरनाव बेबायदिनो स्किल सार्टिफिकेट दङ ना तो बायदिसिना कम्पिउटारनिफ्राय लानानै गोबांथार बेबायदि सार्टिफिकेटफोर थायोब्लानो आरो ट्रेनिं होनाय साननै सानथाम बेबायदि माबा मोनसे ट्रेनिं आरोना एग्रिकालचारानो जा जियानो जा स्किल ट्रेनिं माबा मोनसे तो बेबायदि सार्टिफिकेट थायोब्लानो जोङो एप्लाइ खालामनो हायो नाथाय जायफ्रा बैसो थानाय जोङो साखरिखौ होसोनांगौ आरो बिखेखे बेफोर जाबाय बैसो माने बेबायदि गैला आरोना तो साखरि थाखरि मावनोबो बेबायदि माने सार्टिफिकेट थानानैबो जायफोरना माने बेबायदि स्किल सार्टिफिकेट थानानैबो माने साखरि बाखरि मोनाखै ना तो बिथांमोनाहाय एप्लाइ खालामदोंमोन निश्चय बेबायदिनो दा मोनगासिनो आरो नैबे सेकेंड लिस्टखौबो मोननो थांगासिनो दङ ना जोबोद इन्टारेस्टिं आपडेट तो नेनानै थादो जायफोरा बेबायदिनो मोनदोंमोन आरो जोङो जायफोरा एप्लाइ खालामनो नैबे 3.0 फैगोन ना तो बेबायदिनो जोङो रेडि जानानै थायोब्लानो जाबाय आरोना जायफोरनो नांगौ रांखौहाय तो जोङो बेबायदिनो सार्टिफिकेटफोरखौ जगार खालामनानै लाखा जोंनो बेबायदि कम्पिउटारानो जा जियानो जा स्किल सार्टिफिकेट माबा मोनसे ट्रेनिंनि ना तो जोङो सार्टिफिकेटफोरखौ लानानै आरो प्रजेक्ट रिपर्टखौ लानानै रेडि जानानै थायोब्लानो जाबाय आरोना तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय